स्केम एप जोंनि गेजेराव सोलिबाय थादोंमोन स्पेसियेलि बर'फोरनि गेजेराव दा बेवहाय बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन नोंथांखौ मोनसे भिडिअ'आव बिबुंथि लाखिबाय थानायबो नुनो मोनो एक्चुअली YBY जों आं जेबो सोमोन्दो गैयामोन आरो YBY जिथु ट्रेडिं एप बिनि सोमोन्दै जेब्लानोखि आं मिथिनो मोन्दों आं मिथिनाय लोगो लोगो जोंनि सार्केलाव जेसेबां हायो आं मानसिफोरखौ एवारनेस होदों सांग्रांथि होदों जे बे निस्सय साननैसोल' थागोन आरो बे खारगोन आरो थाखा स्केम खालामनानै लुथिनानै खारगोन मानोना बे एपआव कम्पानिनि जेबो प्रफाइलानो गैयामोन माने सोर MD सोर CMD सोर CEO जेबो गैया बिसोरनि मोनसे पान कार्डबो गैया बिसोरनि मोनसे बेंक एकाउन्टबो गैया माने जेसेबां बेयाव डिप'जिट खालामो गासैबो थार्ड पार्टिनि एकाउन्टजोंसो माने डिप'जिट जायो दा बेफोरखौ नायब्ला ओरैनो हमनो हायो जे बियो स्केमारखा आरो साननैसोल' थागोन बे खारगोन होननानै मिथिखादोंमोन आरो बे हिसाबाव जोंनिफ्राय स्पेसियेलि आंनिफ्राय बेखौ आं जेसेबां हायो जायनो सोंदों जायनो फन खालामनानै सोंदों बा बिनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों आं बिसोरखौ बुंनो जे बे स्केमार ग्रुप बे खारखागोन थेवबो मानसिफ्रा खोथा खोनासङाखै माने गावबा गाव इस्सा मथे बिसोर खालामदों जिहेतु नोंथाङाबो सासे इउजार हिसाबै दङ आं इउजार हिसाबै हाबनाया आं फार्स्टनिफ्राय जेसेबां जेब्लानोखि मिथिदों नेगेटिभाव थादों आं आरो नेगेटिभ खोथाखौनो बुंबाय थादों खिन्थु आंनि न'आव फैनानै माने आंखौ बुंदों जे नोंथाङा मानो गिदों माखौ गिनांगौ जेबो माने गिनांगौ गैया बेयाव आंखौ जेम्स सरगियारिया न'आव फैनानै बिसोरो फेमिलियानो फैनानै आंनि न'आव रायज्लायनानै गावसोरनो फैसा होनानै आंथ' थाइसेबो फैसा आं बुंखादों जे बेयाव आं फैसा होनायाव गैया बे खारगोन गतिके आं फैसा होनानै बेयाव हाबा दा नों फैसा होनाङा जेबो सिन्था खालामनाङा होननानै गावसोरनो फैसा होदों आरो गावसोरनो सोना होदों सुबुंफोरनिफ्राय मोनसे खोनानो मोनदों बेहाय बारग' एनडिबिआ बेहाय हयथ' रायजो राजाफ्रा साननो हागौ जे बेहाय बारग' एनडिबिआ लोब्बा दङ आरो अनिराम बसुमतारी बिथाङा बारग' एनडिबिनि सासे दैदेनगिरि बिथाङानो लाबोदों आरो रायजो राजानि गेजेराव बे रां खांनायनि मोनसे माबाखौ बे स्केम खालामनाय जिथुनाखि मोनसे सिस्टेम YBY एपनि गेजेरजों बेखौ हयथ' एनडिबिआनो बारग' एनडिबिआनो बेखौ लाबोनानै जे सारदों बा माबा मोनसे खालामदों बिदि साननो हागौ एक्सुवेलि बेयाव बारग' एनडिबिआ जेबो लोब्बा गैया आरो जाय नर्थ इस्टनि रिजनेल मेनेजार YBYनि बिथां अनिराम बसुमतारी बिथाङा एनडिबिनि सोद्रोमा नङा बिथाङा सोलोंथाइ एनडिबिनि ट्रेनिं मोननाय बा रिक्रुटेड मेम्बारबो नङा बिथाङा एनडिबिनि खुनु दैदेनगिरिबो नङा माने आरो सोद्रोमाबो नङा आरो बेहाय एनडिबिआ खुनु लोब्बा गैया बेफोर गासैबो माने मा होनगोन बेखौ भित्तिहीन खोथा जे एनडिबि जिथु दङ होननाया जे थांबाय YBYनि मोनसे एक्सुवेलि YBYनि गुवाहाटि ग्रीनवुड्स रिजर्टआव बेबायदि मोनसे प्रग्राम जागोन होननानै सिगांखालि मोनायाव आंखौ सासे YBYनि इउजार बिथाङा आंखौ बुंदों साराबो थौ बेहाय गारि बाइक मबाइल फन डिस्ट्रिबिउसन खालामनाय जागोन राननाय जागोन थांबा मोजां मोनगोन थांनोबाथ' ओरैनो नायनानै फैनो हागोन जों गाव माने नोंथाङा जेबो माबानाय गारि गाखोनो थांनांगौ आरो जों लाना फैगोन खालि नोंथाङा नायनानै फैबानो जाबाय बे हिसाबै बुंदों आं बे हिसाबै खामानिबो गैयामोन दे नायना फैनोसै बारु नायनो होननानैसो थांदोंमोन आं खिन्थु बेहाय जायनोखि एनाउन्सार माने प्राइज डिस्ट्रिबिउसन खालामनायनि उनाव हलाव जेब्लानोखि मिटिं खालामदों गासैबो लेक्सार होनायनि उनाव आंखौबो बे एनाउन्सारा माने बे मिटिंनि कन्डाक्ट खालामग्राया बिथाङा बुंबाय जे गोपाल राभा आमार माजत उपस्थित আছে তেখেতেও মানে दुआखार कब लागे दा बे समाव आं नेगेटिभ खोथाखौ बुंनो हाया खारन बेयाव 500निफ्राय 700 प्राय 1000 मानसिया बेयाव दङ आरो बिसोरो माने पुरा माने उत्सायाव दङ जोसाव दङ गतिके बे समाव जुदि आं नेगेटिभ खोथा बुंना होयो गासैबो आंखौ माने गाज्रि माबाजों नायगोन आरो
हयथ' बे समाव आं नेगेटिभ खोथा बुंब्ला हयथ' सोरबा जुथा सेन्देलबो माने खुबैनो हानाय बेबायदि कन्डिसन माने ना गतिके आं बे समाव बे मुहुर्तआव आं जे बे स्केमार ग्रुप बा खारगोन रायजो राजाखौ थगायगोन बे खोथाखौ आं बुंनो हायासै आं जास्ट क्रिप्ट' कारेन्सिनि सोमोन्दै क्रिप्ट' कारेन्सिनि जिखिनि आं माने सामान्य नलेज दङ बे क्रिप्ट' कारेन्सिनि सोमोन्दैसो आं बुंदों जे क्रिप्ट' कारेन्सिया मा सनाव फैदोंमोन माबायदि सोलिदों आरो क्रिप्ट' ट्रेडिंस बे सोमोन्दैसो आं बुंदों आं जे YBYखौ माने प्रमट खालामनाय हिसाबाव आं खोथाखौ बुङाखैमोन जितु नोंथाङाबो सासे आंबो भुक्तभोगि आंबो स्केमार खालामजाबाय हमना ला बेबायदियानो खोथाया नोंथाङा गसरफोर थिसनगोन नामा पुलिस थानाफोराव आं बेखौ आं सानाखै गभर्नमेन्टआ जिहेतु CID तदन्त लादों आरो केस गावसोरनि केस फाइल खालामदों जुदि आंनिफ्राय माबा मोनसे मदद नागिरोब्ला आं बेहाय 100% आं मदद हेफाजाब होगोन प्रशासनखौ माने सरकारखौ नोंथाङा रायजो राजाफोरखौ आं बेखौनो बुंनो सानगोन जे बेबायदि बे खेबल' नङा गोबां बार फैयो बहुद बार फैदों बेबायदि एप्स माने स्पिक एसिया फैदों बेनिफ्राय इटाब फैदों बेनिफ्राय माबा माबि गोबां धरननि माबा फैयो जेरावनोखि थाब फैसा मोननायनि माबाखौ नुयो होमबानो बर'फ्रा बारसोमथारो बेबायदि खालामनाङा बेनि सोमोन्दै एसे नलेज थानांगौ आरो हरखाबनो धोनि जानाय थाबनो फैसा खामायनाय बेफोर मेन्टेलिटिखौ गारनांगोन एसे सांग्रां जानांगोन आरो नलेज थानांगौ बुस्थुखौ नायनानै मोजां स्टाडि खालामनानै जेरावनोखि थाब फैसा मोननायनि माबाखौ नुयो होमबानो बर'फ्रा बारसोमथारो बेबायदि खालामनाङा बेनि सोमोन्दै एसे नलेज थानांगौ आरो हरखाबनो धोनि जानाय थाबनो फैसा खामायनाय बेफोर मेन्टेलिटिखौ गारनांगोन एसे सांग्रां जानांगोन आरो नलेज थानांगौ बुस्थुखौ नायनानै मोजां स्टाडि खालामनानै आरो बेहाय प्रफिटेबल नंगौना नङा आरो बिनि प्रफाइलफोरखौ चेक खालामनांगौ नायनांगौ जे गभर्नमेन्ट डकुमेन्ट्स सार्टिफाइ नंगौना नङा सेबिनि सार्टिफाइ बा रिजार्भ बेंकनि सार्टिफाइ बा जेसेबां माने डाइरेक्ट सेलिं कम्पानि दङ डाइरेक्ट सेलिं कम्पानिनि 2016आव मोनसे गाइडलाइन होदों बे गाइडलाइननि आन्डाराव गोग्लैनो गोलैया बेफोरखौ नायनानैसो एसे बिजिरनानैसो जुदि मावनो गोसोब्ला माने गासै बुस्थुखौ बिजिरना नायनानै गभर्नमेन्ट सार्टिफाइफोरखौ सेबिनि रिजार्भ बेंकनि बेनिफ्राय डाइरेक्ट सेलिं कम्पानिनि जेफोर माने सार्टिफिकेट थायो गुटै प्रफाइलफोरखौ चेक खालामनानै बिदि गोसोबा खालामजायो खिन्थु बेफोरबायदि जेबो गैयै YBYआवथ' माने कुनु प्रफाइलानो गैया सोर MD सोर CMD सोर माबा बहा अफिस दङ मबाइल जितुनिखि बिसोरनि YBY अफिसियेल चेनेल फेसबुक माबा वाट्सएप चेनेल बेहाय कान्ट्रि कड मबाइलनि कान्ट्रि क'डफ्रा बांसिनानो हंकंनि 852 बा हंकंनि माबा हंकं बेफोर हंकंआनो जा दुबाइआनो जा हंकं दुबाइनि नाम लानानै जोंनि गेजेराव हाबो आरो स्केम खालामो हंकं दुबाइफ्रा गासैबो स्केमारनि घाटि गोजा बे जितु हंकंनिफ्राय फैगोन बा दुबाइनिफ्राय फैगोन गासै बुस्थुफ्रानो स्केमार गोजा एसे बुस्थुआ माने स्केम खालामनो नाजायो XNDP-नि जानानै गाहाय नेहाथारि हिसाबै बेखौनो खावलायनो नागिरो जे बे YBआव जोंनि XNDP-निफ्राय जेबो लोब्बा गैया आरो बे YBIखौ XNDP-फोरा मालाबो लाबोआखै बेखौ आं दुखु फोरमायो जे थांनाय समफोराव बे YBIखौ जोंनि XNDP-फोरा लाबोदों होनना रायजो राजाफोरा मुं सुगासिनो दङ बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय दुखु फोरमायनाय दङ आरो बुङो जे रायजो राजाखौ जाहाथे बेबायदि ट्रेडिंस एप्सफोराव साना हसिया बर' रायजो राजाफ्रा जाहाथे दा हाबथो आरो इन फिउचार बेबायदि भुलखौ दा खालामथो जोंनि बर' हारिया ओरैनो मावना जाग्राखा बेबायदि हिसाबै जों ओरैनो जोंखौ थगायनो गोरलै राहा लायो ओंखायनो बेनिफ्राय जोङो बारग'ना थानाया जोंनि थाखाय मोजां आरो आं बेखौनो खावलायहरो दि जोंनि बर' रायजो राजाफ्रा बेनिफ्राय एसे साबधान जानांगौ आंनिफ्राय XNDP-निफ्राय गाहाय नेहाथारि हिसाबै बेखौनो खावलायहरनाय थाबाय दा गिबियावनो माने बेखौ दुखु मोननाय होननानै जों फोरमायो जेरावनाखि
बे बाथ्राखौ आं माने मैयासो एसे ससियेल मिडियायाव नुदों जे YBY खौ बारग' NDBफ्रा लाबोदों ओमफ्राय बेखौ रायजो राजाफोरनाव फोसावदों बेनिफ्राय फैसा थिखांदों आं मैयासो एक्सुवेलि बेखौबो आं माने ससियेल मिडियायाव एसेबां नुवाखै थारमाने जोंनि मोनसे WhatsApp ग्रुप दङ इउनाइटेड फराम अफ एक्स NDB सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिनिफ्राय सेन्ट्रेल बे एप्सआवसो आं नुदों माबायाव बे WhatsApp ग्रुपआवसो आं नुदों नुनाया माने आसुरित जादों बे खोथाया बोरै जाखो आं माने बेखौ आसुरित जादों आरो दा बावहाय आङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDBनि दानि सोलिबाय थानाय दुलाराय आसामनि सासे लेङाइ गौथुमारि नेहाथारि दा आं लेङाइ गौथुमारि जानानै आं बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो सानदों जे बे YBY होननाय मोनसे एप्स जेरावनाखि ट्रेडिं एप्स बे एप्सखौ खुनु जोंनि NDBआ लाबोआखै आरो बिनि सायाव जोंहा जेबो नलेजबो गैया आरो बिनि सायाव जोंहा नायफिननोबो जोंहा सोलाबा आरो जों बेफोरनि सायाव जेबो जों खोमाबो सुवा जों मेगनबो होआ दा बावहाय बै जेरावनाखि माने गहपुरनि मा नाममोन बियो अनिराम बसुमतारी दा बेखौ लानानैनो माने मेजर खालामदों जे बिथाङा सासे NDBनि लिडार मा बेबायदि खोथाखौ बुंदों खिन्थु एक्सुवेलि जों जेसेबांखिनि NDBआव थाबोदों खिन्थु जों बेखौ लिडार आरो केडार होननानै जों सिनायबोफेराखै आरो जों मिथिया हयथ' बेखौ बियो गहपुर ओनसोलाव जेरावनाखि माने जोंहा सिजफायार दंमोन बे सिजफायार थानाय समाव हयथ' जोंनि माखासे बे साइडआव थानाय सेंग्राफोरजों हयथ' एसे एनै गिदिंफादों जानो हागौ खिन्थु बेखौ जों मिथिया खिन्थु जों आफाद हिसाबै बेखौ जों सिनाया आरो बे सासे NDBनि मावथि सोद्रोमाबो नङा जों लोगो मोनबोफेराखै दा ओंखायनो जोंनिफ्राय बेखौनो गुरै खावलायनो सानदों जाहाथे रायजो राजाफ्रा बेखौ माबा मोनसे गोरोन्थि बा बिसोर माबा मोनसे खालामफैदों बे खोथाखौ साननो नाङा जे YBY ट्रेडिंनि खोथा जों मिथिया बेखौ जों गले गले बुंदों आरोबाव जों उनाव बेबायदि माखासे ट्रेडिं एप्सफोर फैयोब्ला जोङो मोनसे माने दा माबासो मोन्दों जोङो मा होननानै बुङो बेखौ मोनसे प्रेक्टिकेलसो मोन्दों जे बेबायदि माखासे ट्रेडिं एप्सफ्रा जुदि जोंनि हारिनि गेजेराव हाबनो नागिरोब्ला जोङो बिनि सायाव एबारनिफ्राय जोङो गोख्रों नोजोरखौ लागोन होननानै जों आफादनि जानाय बेखौ फोसावनाय जाबाय